Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my channel. थलुगोफोर नोंथांमोनखौ नैबे दिनैनि कस्मेटिकनि जेनाखि भिडिअ बयखौ बरायबाय नायलांदो। ओइ नायलाय नायदों नुवाखै? माने बे अनलाइन सफैनाया एसे गोबाव जाबाय ओमफ्राय ओरै न'थिंजाय एसे रिसिभ खालामदोंमोन ओमफ्राय सरि क'क्राझाराव सफैदोंमोन ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय न'आवहाय हरफादोंमोन आरो ओमफ्राय दिनैसो आनबक्सिं खालामदों नायलांदो। अके गिबियावनो दङ नै इउकेन बेबायदि आरो गासै 100 पिसथा दं खोमा। माबाखौहाय मा होनो पेकेटखौ खुलिनानै नायखांखाबाय ओमफ्राय थेवब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो लाबोबावबाय भिडिअ खालामनो थाखाय बाराद्राय खुलिहोखायाखैमोन पेकेटखौ। नैबे फरेभार 52 नि माबा आरो आल्ट्रा डेफिनिशन लिक्विड फाउन्डेशन बे आरोबाव मा होनो माखासे प्रडाक्ट दंबावो क'क्राझारावसो बेखौबो रिसिभ खालामना दोनखाबाय अलरेडि ओमफ्राय आंनिसिम सफैयाखै आरो नैबे खानजं सिल पेक बयसो बुस्थुआ बाहाय गासै बेसेबांबाथा 10टा पिस दङ खानजं गासै। जिखुनु आं स्क्रिनाव होगोन आं केन्सिबो लायासै माबो लायासै। मोजांथ' बुस्थुआ नै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10टा पिस दङ। स' बेखिनियानोमोन ओमफ्राय जाखिनि प्रडाक्ट सफैनानै दङ बेखौबो नोंथांमोननो शेयार खालामगोन आङो जेब्ला क'क्राझाराव थांगोन आङो गाबोन समफोरहालागै अब्ला बे भिडिअजों एड खालामगोन। स' कन्टिनिउ जागोन भिडिअआ नायलांबाय था। हेल' एभ्रिवान खुलुमबाय। दाख्लै आं नोंथांमोनखौ होनदोंमोन क'क्राझार फैबा आनबक्सिं खालामनानै देखायगोन होननानै दा नै बेवहाय पार्सेल मोननाय दङ बेखौ आं खुलिनानै देखायनोसै। ओरै फै गैथारा फिसाथार बुस्थु जि गिदिर गिदिर हरो रोंबावा जाहैदों आंबो जि लुनखाना गैया नायखाया बे बाराव हरासै आंनो लाथिख' लांदां खालि मोनसेहाय बेखौ खुलिनोसै होदो बबेनो हासियाखै Here brush Beautylist brand ni glitter dust makeup brush set phone cage everything deh phone cage tu
माथो जि बुरजा फैथारदों मोनसे फिसा फिसाथार ओमफ्राय जा किउट बावसोना बेखिनियानोमोन बे ब्रास मोजाङानो फैदों बेनो ओमफ्राय माला सफैबावो माखासेया बेखिनियावनो दोनसै मा भिडिअखौ बाय बाय